फाइनाली गाइसमोन जोंना आब' दुर्गाया आखाइजों मा होननो नागिरदों गया बिदि साइज मोननानै दं बैजा मुदुफुलबो दं लिसुआ बिदि थायखादों सालथे सारे नामहाना आय बानलुआबो थायगोन बियो मालाय हनै थाजाथार बुस्थुफोरा हासार गोनां हाया मालाय सिं जाय थाइजौआ बिदि थायखायो बै नारेंआ बिदि थायखायो देनां जाफैगोन जों जुमब्रासो खोमा मेसेङावसो मोनजागोन खोमा बेखौ माइ हाबा जुमब्रा कमला मोनसिगौमोन बे दालागै आं संख्रि फानलु जानोसो लुगैयो आनारसबो थायनानै दं मालाय हनै बिसाना बारियावनो सेस दंखाजोबो बाफ्रानो जेबो रोङा माहाय नोङो बोरै मोनदों नालाय जि गुफुरखा मानसियाबो आइदै खैजोमा अननाया जि सायोहाय नोंसोर लागोनि खैजोमाया हाथाय गिदिरबाय खोमा आं खननि फैलाय खनगौमोन ना फैलाय थांजोबबाय सारना बै जाहम थाहैदोब्रा जानायनि थाखाय नांनाय आथिंखौबो सिनायला हनै बाबा गां ओंखारलायबाय मानि बियो पेन्सिनाव खाहर सोमस्रि लल्ला बाहाय सोब बुस्थुखौनो मोजाङाव मोनजा जानो लुगैबाय बोरै जानो सालथे हनै थाइजौआबो सिरिबाय हनै दाखालिबो दाग थाजोबदों दे हनै जेखाइ गाफ्रिजोब्बाय आङो हानो रोङालै नोंसोरो माहाय गावसोर जागोन गोथाव आंखौ बिदि खस्थ' होथारो बिसोरो मोजांसिना दा मोरै खननोहाय नोंसोरो हर आं हानि हर रोङा नोंसोरो नोंनि गां खालामबाय रोङाहाय रोङा गेब्रु होजोब्बायसो नै सोमस्रानोलाय मासे खस्थ'हाय खैजिमायानो दंबावोसो नै होनलाय बिदैयानो बारा गैयाना आइदै
आं खनसेल' जाफेराखै देग्लायसो फार्स्ट टाइम फैदोंना खेलायनो हादों गनखौबो बेहाय दोनबाय नालाय बाफबजोबजाबाय हनै हमनोनो जायगायानो गैया आं गिबाय र' खोमायाव हाबगोनहाय बोरैबा बे अखबाबो मोननाय नङा माहाय हांगार लाबोदो खोमा गोखै गोखै माहाय होनो थाइजौखौ मोननाय बायदिसो नुयो नालाय मोनबाय नामा जाम्बिलाय साथायाव सानदों साथाजोंसो जाम्बिलाय खैजिमानो राखांलायबाय नालाय बुजानानै आइथिङा खांसिया मानि गेमाव थांला जोंहानि फालुखौ बायहोबाय नायलाय चार बलखौलाय मांखाखो खुलि आं खानायजों बे बहला लावदुम दुम थायथारदों मालाय साना बहा दुर्गेनथिं नंखाय देखाय फ्लाथारबायहाय गोलैबोनांगौ गोलैबोनानै जानला माला आंखाना मालाय गोलैना खुसिदों माबा जानायखौबा सैथानानै थुलायलायथारो आइदै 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 नलाय आं बानायनोसै Om Vishwakarma Shanti Kajata Kajama Pasaya नै आं दांनानैसो हराखै दै सारनानैसो नै अखा हाबायखाय इसोर खारो नालाय नायलाय मा अखायाव सारनांगौलै बाल सान्दुं गोसायाव सारनांगौ नोंस्रा अखा हानायाव ओरै बै गोजौ खोलाबो बै खावहार बिदैखौनो खोलैजोबखाबाय अहायलाय बिदै मोनजाबावनो नायलाय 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 हाय नागारलाय र' आं बानायनि आजि जिंथारबाय बियो मन्त्र गायदे दैबाथाय साथि खराय माथो सालथाया दुगैया नालाय सप्तासे बोरमासो बियो दै गियो आखाइजों सोमब्र' आखाइजों सोमब्र' आखाइजोंसो सोमब्र' होनना अरला बियो आइदिया गैया बिसिनाव सोमब्र'
sombrदों ओइलाय दंबावसो sombrदों मोजां आहाव एसे सानाय बादिबाथाय गाखोबोयो नामा सहायनो हालाय द' आयौ अन्थाइ बाजाब मोदोमदों जागोन सोरखौबा जागोन होनो खानानै बेयावनानै बोथारा बेदरालाय बे सुनि अमा खियावसो दं हनै खादा गैला जियाव दंबावो थाथोंहाय थालाबायथोंसै फाइनालि बाल्थिंसेबो नङा आरोना बिमा जाजोब्बाय जाम्बिलाय बिबो जाजायो नै बिबो जाजायोना सानस्रि जाजायो आं इदिखौ मोजां मोनो दंबावोलै बिदैया ओमफ्राय मा खालामनांगौ बेखौ बिदैखौ एफा लसनो खैजेमा बिदै आं लिसुखौ थाइसे खानो लुगैथारबाय जानायनिल' खैजेमा मोनबाय आरोना गोदोजोब्बाय गाइसमोन दै सिङाव थाजोब्बाय everybody ओंखाम उखैनाय जाहैथों बना गालां दैखौ सरखौबान आंहालाय फ्रि दंखायो खांख्राइ लावनानै लाबोदो ओमफ्राय जाया होनदो बेहायनो बरिया गोथाव दं ओमफ्राय गामिया सामलारि होनदों सामलारि बे गैला बेहाय गैला ओइलाय बे खैजेमाया अरफबजोब्बाय आरोना आथिं माने मानबाव फैना सोरबा सोरबा थांफिनजोब्बाय सामलारि नङा सामलारि One, two, three. फैलाय उरालखौ दे होनदो नायनोसै खैजिमाय आं सिफायलै मा नांगौ बेखौलाय मिथिदां सेसा दान्दा जरायबानो मोनहागोन मोनहायालै मोनासौआ आइदियाखौ मोनाखै आं बायो फाग्ला दान्दा हर जरायनांला बे दान्दाया गाज्रि जागोन जरायबाथाय माबायदि रोखोमनि नुवाखैनो आं दान्दाखौ जरायलाब्रा आइदिया दं खैजिमा दं आरो बाला दसेनो हाननायालाय दान्दा रेडि खालामगोना दान्दाखौ रजे आं थांनोसै बैसागुआव फैफिनगोन रेडि खालामखा दान्दाखौ थिखोनानै बिथिं नङा नै ओरै हर बिथिं आं बोरै हानो बैसागुआव फैफिनगोन थांनाय फैगौ बैसागुआव आं थांदोंमोन दे मोजां गाखो ओइ इसको come here इसको फाख्र दे आरामसे खैजिमा गैया बारा बे दंफाङाव दे खानदो
खावहाय सिरलांजोबा नामा सिरिया दे आं मा बांद्रायगोन ना दे नोंसिरा नों बै दालायखौ थुख्लाबाय दालायखौ थुख्लाना माने दालायखौ माने हांख्ले खायफिनसिनो बै दालाय माबा हाख्लायखा आरो खस्थ' गैया दानिबो खस्थ' गैया न'खर दान्दा लानो दख'नाखौ लाबोबाय थां बे मुथाखौ खनानै लांनांगौमोन हनै ओंखारबोदों हासिनि गाहायाव फैबाय नङा बे गोजौद्राय ओइ दालाय मोनसे दं दालाय मोनसे बेहाय जि होदों फिसाय गोलैयाखै ओरैनो बेखारनो दैखौ लायदो बाल्थिंखौ लायदो गैला बै फिसा गानबावगोन है बे फिसायाव गैया खोमा ओरैनो खस्थ'नो ओमफ्राय थाइजौ दंफां थियाना बै ओरै नारसिनदोब्रा बेजों मानसिफोरा खबरानो गैया दामफार मोखांसो